खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायनो मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेनि फानजामुथि नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 20 अक्ट'बर 2025 मायथाइ एबा 2 कार्तिक दान 1432 मायथाइ समबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि साना गोहो आरो थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानि मावनाय जायगायाव गोदान खाबु मोनगोन आरो खस्थ' खालामनाया जाफुंसार जागोन। रांखान्थियारि महरै मुलाम्फा जानो हागौ। नखराव गोजोन थागोन। न'आव जौगानायखौ बांहोनो आरो देबि लक्ष्मीनि बोर मोननो थाखाय दिवालियाव सोरां फोजों। रां थिसननाय एबा गोदान खाबुफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नखरजों सोमोन्दोआ गोदै थागोन। गावनि सावस्रिनि सायाव नोजोर हो। लक्ष्मी फुजा खालामनाय आरो मिथाइफोर रानलायनाया न'आव मोनसे गोजोन आरो गोजोननि आबहावा सोमजिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। वृषभ राशि। दिनै फालांगि आरो रांखान्थियारि जाफुंसार जागोन। रां थिसननाय एबा गोदान खाबुफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नखरजों सोमोन्दोआ गोरोबलायनाय जागोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। लक्ष्मी फुजा खालामनाय आरो मिथाइ राननाया न'आव मोनसे गोजोननि आबहावा सोमजिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गोमो गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा फोनांजाब आरो इन्टेलिजेन्सआव जाफुंसार जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव बैसोगोराफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। राङारि मुलाम्फानि जाथावना दं। नखरजों सम हगारनाया मोजां जागोन। दिवालियाव गावनि न'खौ रंग'लि आरो लेम्पजों साजायनाया मोजां जागोन आरो नेगेटिभ गोहोखौ गोजान खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। कर्क राशि। दिनै नोंथांनि गोसोआ आध्यात्मिक आरो गोसोआरि गोजोननि फारसे गोसो जागोन। नखरनि दावराव दावसिनिफ्राय गोजानाव था। खरसायाव समानथि लाखि। दावबायनायनि खाबुफोर थानो हागौ। दिवालियाव न'नि मन्दिराव सोरां फोजोंब्ला गोजोन, जौगानाय आरो बोर मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों मुक्ता गुफुर गाब। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि फोथायथि आरो दैदेननाय रोंग'थिखौ बांहोगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। लोगोफोर आरो नखरनि सुबुंफोरा हेफाजाब होगोन। मोनसे गोदान खामानियाव जाफुंसार जानायनि खाबुफोर दं। लक्ष्मी फुजा खालामोब्ला धोन सम्पथि, सावस्रि आरो मान मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों कमला गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि नोजोरा आध्यात्म आरो गोसोआरि समानथिनि सायाव थागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रि एबा फालांगियाव गोबां जाफुंसार जागोन। नोंथांनि नखरनि गेजेराव गोरोबलायनाय आरो अननाय थागोन। दिवालीनि समाव देबि लक्ष्मीखौ सिबिनाया न'आव मोनसे गोजोननाय आरो गोजोननि आबहावा सोमजिहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। दिनै खाफाल आरो मोजां गोहोजों बुंफबनाय जागोन। फालांगियाव जाफुंसार आरो मुलाम्फानि खाबुफोर दं। नखरजों सम हगारनाया मुलाम्फा जागोन। दिवालीनि समाव नोंथांनि न'नि गाहाय दरखं आरो आरज गाबग्रा जायगायाव सोरां साजायनाया मोजांखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब।
बृश्चिक राशि दिनै गोजाम खामानिफोरा आबुं जागोन आरो गोदान बिथांखिफोराव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। नखराव सुखु गोजोन थागोन। दिवालियाव थावनि सोरां फोजोंनानै देबि लक्ष्मीनि सायाव नोजोर हो। बेयो धोन आरो जौगानायखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि दिनै गोहो आरो थुलुंगाजों खामानिखौ फोजोबगोन। दावबायनाय आरो फोनांजाबनायनि खाबुफोर दं। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन थायो। नखराव गोजोन थागोन। दिवालियाव न'नि मोनफ्रोमबो खथायाव लेम्प फोजोंनाया मोजां गोहो सोमजिहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों सना गोमो गाब। मकर राशि दिनै फालांगि आरो साख्रिजों सोमोन्दो थानाय बिथिङाव दावगानायनि मिजिं दं। गोजाम दावराव दावसिखौ सुस्रांनाय जागोन। सावस्रिया मोजां थागोन। रां थिसननाय आरो खरसायाव समानथि लाखि। लक्ष्मी फुजानि समाव सना आरो रुफानि खाउरि लाखिनाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। कुम्भ राशि दिनै नोंथाङा मोजां सानस्रि आरो खस्थ' खालामनायनि मुलाम्फाखौ मोनगोन। नोंथाङा नखर आरो लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। राङारि मुलाम्फा आरो गोदान खाबुफोरखौ दिन्थिनाय जायो। दिवालीनि समाव न'आव आरो खामानि थिलियाव सोरां फोजोंनाया मोजां फिथाइ होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां निला गाब। मीन राशि दिनै गोजोन जौगानाय आरो गोसोआरि समानथाय लाबोगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन दं। नोंथाङा नखराव गोजोननाय आरो हेफाजाब मोनगोन। दिवालीनि समाव न'खौ रंग'लि आरो बाथिजों साजायनाया मोजां गोहो आरो मोजां खाफालखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।